Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामजासे जोबजासे लांदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे एपनि सायाव भिडिअ लाना फैदों मा होन बे एपआ मा होनना बुङोब्ला YBY जोंनाव दा गोबांथार YBY नि गोबांथार दावराव अल आसामावनो ओमफ्राय बे YBY या माबोरै मा आं बेखौ नोंथांमोननो बेखौ फोरमायनो होनना फैयाखै खिन्थु फोरमायनांगौआ गुबुन खोथा दं ओमफ्राय YBY एप्सआ माबोरै आंखौ नोंथांमोननो फोरमायनो फैयाखै खिन्थु नोंथांमोनखौ लिंकबो होनो फैयाखै आं खिन्थु जास्ट नोंथांमोनाव सोंनो होननानैसो नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों जोंनियाव जों दा खोनानो मोनबाय थादों मा YBY आव फैसा दोनोब्ला जों 20 दिन बा 20 दिननि गेजेरावनो जोङो जेनोखि आसोल थाखा दोननायखौ मोननानै लाबबो खामायो होननानै जों दा खोनानो मोनगासिनो दं ओमफ्राय बेयाव खोनानो मोननायाव स्टार्टिंआव 6000 दोनग्रोनांगौ होनना बुंदों जइन जानायाव ओमफ्राय 6000 दोनोब्ला बेखौ 20 दिननि गेजेरावनो जों बे फैसाखौ मोनफिननानै लाबबो मोनो होननानै जों खोनानो मोनदों आरोना ओमफ्राय बे बेसेबां सैथो आं बेखौ बुंनो हाला खिन्थु जायनाखि मानसिफ्रा दोनगासिनो दं बे एपआव ओमफ्राय बे खोथाखौसो लाना बुंदों आं खिन्थु आंबो दोनाखै दै बे YBY आव खिन्थु दोनथारनांगौबा आंनिया दोनथारनांगौ माने दोननोबो फैसा गैखाया आं दोननोबो हाखाया आरोना खिन्थु नोंथांमोना दोना नोंथांमोननि खोथा ओमफ्राय साननो गोनां खोथाया बेल'सो जेनोखि नोंनाव इसिबां माने रां एभेलेबेल गैया नों दोननो सानदोंमोन ओमफ्राय नोंथाङा सोरनावबा रांखौ लाथ'नानै दाहाराव लाथ'नानै दोननो सानदोंबा बेफोर साननायखौ ज्राब दोनथ' मानो होनना बुङोब्ला बे एपआ गाबोन दं गाबोन गैया नों जुदि बे एपआ क्ल'ज जायोबा बन्द' जायोब्ला नों सोरखौ होसोना मोननो नों सोरनाव बिना मोनफिन रांखौ जुदि नोंहा एसेबांनि थाखा फैसानि अभाब गैया अब्ला नोंथांमोना दोननो हागोन नोंथांमोन दोननायखौ माना गैया खिन्थु नों सोरनावबा लानानै नैबे एप्सआव दोननो सानदोंब्ला बैफोर साननायखौ दोनो आरोना लोगोफोर मानो होनना बुङोब्ला बे एप्सखौ जों बुंनो हाया बे एप्सआ मालानि समाव माला बन्द' जालांगोन दिनै दोनदों गाबोननो बन्द' जायोब्ला नों बे जेन'बा नों 10,000 मालायनाव लानानै फैदोंमोन ओमफ्राय बेखौ 10,000खौ नोङो सुद हिसाबाव लाना फैबाय जेन'बा सुद हिसाबाव लाना फैनानै बेखौ 20 दिनजोंनो मोनफिनखायोब्ला 20 दिनजोंनो हरनो हागोन बेफोरबायदि साननानै नोंथांमोना सोरनावबा लायनानै बे एप्सआव दोननो सानदोंब्ला बेफोर साननायखौ दोन मानो होनना बुङोब्ला नों जुदि मालायनाव 10,000 लायनानै नैबे एप्सआव दोननानै अखानायै थैब्ला नों बै 10,000 फैसाखौ सोरनाव बिना मोनफिननो जायनाखि मानसिनि लिंजाहाबदों नों बै सोग्रा मानसियाबो नोंनो बे फैसाखौ होनाया खुद बेबो मोनथिया बिनि मालिकआ सोर मा बे एप्सआ बोरै फैया जे जों दा खोनागासिनोल'सो दं जे बे एप्सआव फैसा दोनोब्ला फैसा मोनफिनो ओमफ्राय जुदि बे एप्सआव क्ल'ज जायोबा जों बे फैसाखौ सोरनाव लायना मोनो बेनि थाखायनो नोंथांमोना सानै हयै दोनबानो जाबाय जुदि नोंथांमोना दोनथारनो गोसो नोंथांमोन दोननायखौ रावबो बादा होआ दोन फैसा गोनाङा दोन खिन्थु गावनाव निजे फैसा गोनाङा दोन खिन्थु दाहार लायलायनानै दोननांगौबा दादों आरोना लोगोफोर बे आंनि थाखाय आं नोंथांमोननो बेखौ गुरैयै मा होनो मेसेज खालामखाबाय जाहाथे नोंथांमोना सोरनावबाफोर रिन लायनानै दोननो सानदोंबा बे एप्सआव जिबनावबो रिन लायना दादोन आरोना लोगोफोर ओमफ्राय खोनानो मोनदों जेनोखि नैबे YBY आव जेनोखि आं YBY आव हाबाखै खिन्थु जास्ट आं YBY आव हाबनानै आं फैसा दोनबाय आंनि लिंकजों आं सासे मानसि सोनो हायोबा आङो 1300 थाखा मोनो होननानै जों खोनानो मोनदों बनासआ 1300 बेनि थाखायनो दा बयबो बांसिनानो हाबसावबाय नालाय आंबो हाबबाय बयबो हाबबाय दाना बयबो मानसिखौ मा होनो 1300 मोननांगौ ना नोंहा बै रांखौ थाब खामायफिननांगौ बेनि थाखायनो नोंबो बैखौ बुंबाय बैखौ बुंबाय बेनि गेजेराव मा जाबाय दा अल आसामाव दा नैबे एप्सआ गोसारजोब्बाय आरोना बेबो बैखौ सोबाय बैबो बेखौ सोबाय खिन्थु आं गुबुननि सोनानै आं मालाय बोरै दलर थानो बेल' 1300 मोनोब्ला सासे मानसि सोनानै आंबो साबासो मानसिखौ आं मेनेज खालामना सोथारनांगोन अब्ला आंनाव मा 1300 1000 खरिया लानानै नों 5000 फैसाया ओरैनो फैफिनखाबाय साबा सोयोब्ला बेनि थाखायनो मा जादों बे एप्सआ दा गोबांथार अल आसामाव भाइरालखौनो हमना लादो ट्रेन्डिं सोलिबाय आरो ट्रेन्डिं सोलिनाया नैबे खारनाव सोलिदों मानो होनना बुङोब्ला सासे मानसिखौ सोयोब्ला बनासआ 1300 फैयो नालाय होमबा नोंबो बैखौ साबा सोबाय बैबो साबा सोबाय बेयावनो नैबे एप्सआ दा ट्रेन्डिंआव दं आरोना लोगोफोर दा ससियेल मिडिया नायबानो इउटुब नायबानो YBY बेफोरबायदिल' नुनो मोनो आरोना ओमफ्राय गोबांथार मानसिया गोबांथार बुंदों YBY नि सायाव गोबांथार मानसिया
मोजां बुंदों सोरबा गाज्रि बुंदों सोरबा रागा जोंदों गावखौ बुरखायजानायनि खिन्थु आं रागा जोंना बुङाखै जास्ट नोंथांमोननो मोनसे मेसेजल' हरदों आं जुदि नों दोनथारनो गोसो नोंनाव निजि रां दङब्ला नोंथाङा दोननानै ला ओमफ्राय सोरनावबाफोर रिन लायलायनानै दोननांगौबा नोंथांमोना दोनाबानो साबसिन जागोन आरोना जुदि नोंहा निजि थाखा दं निजि थाखाखौ नों दोनना ला जुदि बायसान्सनि बे एप्सआ नों दोननायनि अखानायैनो क्ल'स जायोब्ला नों बे 10,000 रांखौ उफाय मा मावनानै सुख'गोन नों जुदि नोंनाव निजि थाखा दङब्ला बे निजि थाखाया क्ल'स जायोबा बारा इसेबां माने हेरेसमेन्ट जाया जुदि नों मा होनो खोथा नों 10,000 रिन लायबाय 10,000 सोरनावबा लाथ'बाय 10,000नि सुरा 5,000खौनो लादों नों 15,000 थाखा सुखायनांगौआ मामुलिल' खोथा नङा मामुलिल' नङा 15,000 थाखाखौ नों ओरैनो गोरलैयै मोना नों बिखानि थैखौ गोलोमदै खालामनानैसो नों बे थाखाखौ जमायना लानो हायो बिनि थाखायनो नोंथांमोना सोरनावबा दाहार लानानै हाबनो सानदोंबा नोंथांमोना हाबायानो मोजां आंनि थाखायबा ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगोसे नेक्स्टआव बाय